बेफोरजों लोगोसे फोथायनायनि दालखौ ला बे दालजोंनो नोंसोरो सैताननि गावहरनाय जोंब्लावनाय बोरलाखारखौ खोमोरनो हागोन आरो इसोरनि होनाय बासायजानायनि इसोरनि टुपिखौ गानदो आरो गोथार जिउनि होनाय इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बायदि बाहायदो Praise the Lord Hallelujah Praise the Lord दिनै मोलेगाफोर बे संसाराव थानाय समाव जोंनि मेन दावहाया जाबाय सैतानजों Praise the Lord Hallelujah Hallelujah Praise the Lord दिनै जोङो इसोरनि होनाय जिउखौ लानानै मोलेगाफोरा बे संसाराव थानाय समाव गोबां बे जिउखौ सैताना आनजादाव खोख्लैनो नागिरगोन समायसा लाबोनो नागिरगोन बेमार लाबोनो नागिरगोन नखराव दावराव-दावसि लाबोनो नागिरगोन खैफोद लाबोनो नागिरगोन नाथाय इसोरनि होनाय जिउखौ लानानै बे संसाराव थानाय समाव जोङो सैतानजों दावहा नांनांगोन Praise the Lord Hallelujah संसाराव थानाय समाव जोङो सैतानखौ फेजेननो हायोब्लासो जोङो लास्टआव मा इसोरजों आंनि होननानै बुंजागोन Praise the Lord Hallelujah इसोरजों आंनि होननानै जोङो बुंजागोन अलायग्राफोर बेनिखायनो दिनैनि बोसोना एफिसियाव बुंदों नोंसोरो फोरबोनि थुंग्रिखौ लादो फोरबोनि दाहालखौ लादो होननानै बुंदों बे थुंग्रिया मा बाइबेलनि बोचोन Praise the Lord Hallelujah बे थुंग्रिया जाबाय बाइबेलनि बोचोन आरो बाइबेलनि बोचोनखौ जिबनाव सोनानै लानायजों लोगोसे इसोरा जोंखौ फोथायनो होदों जोङो बाइबेलनि बोचोनखौ जिबनाव सोनानै लायोब्लासो फोथायोब्लासो बै सैताननि आनजादनिफ्राय जोङो बारग'नो हागोन सैताननि गावहरनाय बोरला खारनिफ्राय जोङो बारग'नो हागोन अलायग्राफोर Praise the Lord Hallelujah Praise the बेनिखायनो Lord जोंनि जिबनाव फोथायनाया थानो नांगोन सैतानखौ फेजेननोब्ला सैताननि आखाइनिफ्राय जोङो बारग'नोब्ला सैतानखौ मा इसोरनि हाथियारखौ लानानै इसोरनि थुंग्रिखौ लानानै जोङो फेजेननो हानांगोन अलायग्राफोर Praise the Lord जोङो सैतानखौ फेजेननो हायोब्लासो जोङो देरहासारनायखौ जोङो मोननो हागोन नाथाय संसाराव थानाय समाव जोङो सैतानखौ फेजेननो हायाब्ला जेब्लायबो जोङो सैतानजों फेजेनजायोब्ला लास्टआव मा जोङो गाव गावखौ जोङो खहा खालामनानै लानाय जागोन आरो खहा खालामनानै लानायजों लोगोसे जोङो मा बासायजानायनि लामाखौबो जोङो ब्लक खालामनानै लानाय जागोन अलायग्राफोर Praise the Lord Hallelujah Praise the Lord बेनिखायनो बे संसाराव थानाय समाव जोङो हाथियारखौ दैनांगोन बाइबेलनि बोचोनखौ लानानै फोथायनायाव गोग्गोम जानानै जोङो सैतानजों दावहा नांनानै थाबाय थानांगोन अलायग्राफोर सैतानखौ फेजेननो हायोब्ला जोङो देरहासारनायखौ मोनगोन आरो बै बासायजानायनि लामाखौ जोङो रोखा रोखा जोङो इसोरा खेवनानै होनायखौ जोङो नुनो मोनगोन Praise the Lord Hallelujah Hallelujah Praise the Lord बेनिखायनो अलायग्राफोर जोंनि जिबनाव जेब्लायबो सैताना संसाराव थानाय समाव इसोरखौ फोथायनाय समाव नारा नाथा जों दावहा नांबाय थागोन जोंखौ बोख्लायफिननोबो नागिरगोन नाथाय जोङो बाव मा खालामनांगोन जोङो प्रार्थना खालामनांगोन हान्थु खरायनानै इसोरनाव गोहो बिनांगोन बोलो बिनांगोन जाहाथे सैताना जोंखौ हाखराव बोलांनो हायै बायदि आनजादाव खोख्लैनो हायै बायदि Praise the Lord Hallelujah Praise the दिनै Lord अलायग्राफोर जोंनि जिबनाव मस्ट इम्परटेन्ट बाथ्राया बेनो प्रार्थनानि गेजेरजोंसो जोङो देरहासारनायखौ मोनगोन फोथायनायनि गेजेरजोंसो जोङो उथ्रिनो हागोन जोंनि मेन चार्जिंआनो जाहैबाय प्रार्थना सैतानाबो सानसेयाव 7 बार प्रार्थना खालामोब्ला साननानै नाय अलायग्राफोर साननानै नाय 7 बार मामुलि बाथ्रा नङा जोंनि जिबनाव जोङो 7 बारखौनो प्रार्थना खालामा अब्ला जोङो मा खावसेयाव खावसे जोङो प्रार्थना खालामनो नांगौ नङा नङा अलायग्राफोर 15 बार प्रार्थना खालामनो नांगौ जोङो सानसेयाव सैताना 7 बार प्रार्थना खालामोब्ला सैताना सानसेयाव 7 बार बाइबेल फरायोब्ला खमानो जोंना 20 बार 15 बार जानो नांगौ Praise the Lord Hallelujah Praise the Lord बेनिखायनो जोङो बे संसाराव थानाय समाव जोङो सैतानखौ फेजेननो नांथारगोन इसोरनि बोसोराव थानानै बाइबेलखौ जिबनाव सोनानै लानांगोन जोङो बे बाइबेलनि बोचोनखौ फोथायनायनि दाहालखौ लानांगोन अब्लासो जोङो मा बै सैतानखौ जोङो फेजेननो हागोन नाथाय जोङो सानसेयाव 7 बारबो बाइबेल फरायाब्ला 7 बारबो प्रार्थना खालामाब्ला सैताना जोंखौ मिनिगासिनो दङ आंजोंनो हाया माथो नोंसोरो बाइबेल फरायनायाव प्रार्थना खालामनायाव बेबायदि सैताना सानगासिनो दङ बेनिखायनो अलायग्राफोर सैतानखौ फेजेननोब्ला दिनैनिफ्रायनो जोङो खस्थ' खालामनांगोन दै फुंनि समावबो मोनानि समावबो आरो सानजौफुनि समावबो जोङो हायाब्लाबो जोङो 5 मिनिट जोङो दसे जोङो सम होबाय थानांगोन Praise the Lord Hallelujah Praise the Lord सानसेयाव 12 घन्टा दङब्ला दै 24 आवार्स जायो नाथाय साननि समनिखौ बुंदों आङो 12 घन्टा दङब्ला 12 घन्टायाव 5 मिनिट खै घन्टा जागोन बाजै 5 मिनिटब्ला सानसेयाव 12 घन्टायाव ओरै 5 जाबाय 2 घन्टा जागोन ना 1 घन्टा 1 घन्टा ना 1 घन्टा जागोन अब्ला जोङो 1 घन्टा प्रार्थनाखौनो खालामो ना खालामा जोङो दिनै बिजिरनानै नायनि अलायग्राफोर Praise the Lord Hallelujah 1 घन्टा प्रार्थनाखौनो जोङो खालामो ना खालामा जोङो बेखौ बिजिरनानै नायनांगोन दिनै मा
फोथायनायनि गेजेरजोंसो इसोरनि बोसोनखौ मानिनायनि गेजेरजोंसो जोङो मा बै सैताननि आखाइनिफ्राय जोङो बारग'नो हागोन। दिनै जोंनि जिबनाव मेनानो सैताना खाख्रबनानै दोनदों दिरुंजों। दिरुंजों खाख्रबनानै दोनदों। प्रार्थना खालामनो बायो, बाइबेल फरायनो बायो, गिर्जायाव फैनो बायो, इसोरनि थाखाय आराधना खालामनो बायो, जेब्लायबो उन्दुनो ओंखारबाय थायो। बेखौ सोर खालामदों? सैताना। मिथिगौ सैताना इयुननिखौ नोंथांनि आंनि जिबनखौ जोङो गोसो सोलायोब्ला जोंनि जिबनाव थानानै पबित्र आत्माया खामानि मावगोन। सैताना बेखौ मिथिगौ। बेखौ मिथिनानैनो जोंखौ खमजुरि खालामो, आत्मायाव, फोथायनायाव, प्रार्थनायाव, बाइबेल फरायनायाव दुर्बल खालामबाय थायो। बेनिखायनो सैताननि आखाइनिफ्राय बारग'नोब्ला दिनैनो जोङो गोगोम जानांगोन। मायाव? फोथायनायाव, बोसोनाव, प्रार्थनायाव। जेरै मबाइलखौ चार्जिं होयो चार्जारजों, नंगौना नङा लोगोफोर? मबाइलजों चार्जारजों मबाइलखौ चार्जिं खालामो। थिग बेबायदिनो जोंनि जिबनावबो जोङो प्रार्थना खालामोब्लासो जोङो शक्तिखौ मोननो हागोन, बोलोखौ मोननो हागोन। बेखौ सोर होगोन? जिसु ख्रिस्टआ नोंनो आंनो होगोन। प्रेज द लर्ड। हालेलुया। हालेलुया। प्रेज द लर्ड। लोगोफोर जोंनि नाम्बारा अलरेडि इसोरनि आखायाव दंखायो। आरो जोङो जेरैबायदि प्रार्थना खालामो बे प्रार्थनायानो जाबाय इसोरजों रायलायनाय। आरो बे रायलायनायानो जाबाय कलिं खालामनाय सोदोब। जोङो कल खालामनाय आरो जोङो कल खालामोब्ला इसोरा जोंनि फनखौ हमालासिनो थाया। प्रेज द लर्ड। हालेलुया। आरो जोंनि प्रार्थनाखौ खोनासंनानै बे जोंनि सोंनायनि फिननाय उत्तरखौ होआलासिनो थाया लोगोफोर। बेनिखायनो इसोरा बुंदों बोसोनाव, जहनाव बुंदों सैताननो नोंसोरो खाबु दाहो, इसोरनो खाबु होननानै बुंदों। अब्ला नाय लोगोफोरा माबायदि बेसेन गोनां बाथ्राखौ बुंलांखो। सैताननो खाबु दाहो, इसोरनोसो जोंखौ सम होनो होदों। जहननि गेजेरजों बाइबेलनि बोसोनाव। प्रेज द लर्ड। हालेलुया। हालेलुया। प्रेज द लर्ड। बेनिखायनो रमनि लिरनाय 1:12 बुंदों आंनि फोथायनायजों नोंसोर, नोंसोरनि फोथायनायजों आं गावजों गाव गोसो दुंखां होज्लायनो हानाय बायदि आङो बेखौनो बुङोनो। पाउलनि गेजेरजों लिरलांबाय। पाउलनि गेजेरजों रमाव लिरनानै गालांदों बे लाइजामखौ। दिनै इसोरा जोंनि जिबनाव जोंखौ फोथायदोंब्ला लोगोफोर, जोंखौ इसोरा फोथायदोंब्ला गावखौ गाबज्रिनायखौ, गावखौ फोथायनायखौ, गावनि बोसोनाव नांथाबनायखौ, गावनियाव प्रार्थना खालामनायखौ हास्थायदोंब्ला, इसोरानो जोंखौ फोथायदोंब्ला जोंबो इसोरखौ फोथायनो नाजानि, इसोरनि बोसोनखौ फल' खालामनो नाजानि, इसोरनि हाथियारखौ जोङो दैनो नाजानि। आरो बे इसोरनि हाथियारखौ लायोब्लासो, इसोरखौ फोथायोब्लासो बै सैताननि गावहरनाय बोरला खारनिफ्राय जोङो बारग'नो हागोन। नङाबा सैताना जि बोरला खारखौ गावहरगासिनो दङ बे जोंनि मोदोमाव हाबजोबगोन। आरो बे मोदोमाव हाबोब्लानो जोङो प्रार्थना खालामनो बायो, बेमार आजार जायो। नंगौना नङा लोगोफोर? सानाय सुनाय बिसबिला जायो। बेखौ सोर खालामदों? सैताना। प्रेज द लर्ड। हालेलुया। सैताना खालामदों लोगोफोर। बेनिखायनो बै सैताननि गावहरनाय बोरला खारखौ जोंनि जिबनाव हाबनो नाङा। प्रार्थनानि गेजेरजों जोङो बेखौ गोजान खालामथारनो नांगोन। इसोरा जोंखौ फोथायबायब्ला जोंबो इसोरखौ फोथायनो नाजानि। संसाराव थानायाव जोङो सैतानजों दावहा नांनानै खस्थ' मोननो हागौ लोगोफोर। नाथाय बे खस्थ' मोननाया खस्थ' मोनगारनायल' जानाय नङा। खस्थ' खालामनायनि बिथाइखौ जोंनो इसोरा जोंनि फोथायनाय बायदि आग्लाय बिग्लाय जेब्ला गावनि समा जागोन अब्ला जोंनि जिबनाव लुफावनानै होगोन। प्रेज द लर्ड। हालेलुया। हालेलुया। प्रेज द लर्ड। बयबो बुजिदोंना? जोंनि जिबना संसाराव थानाय समाव जेब्लायबो मा सैतानजों नारा नाथा दावहा नांनांगौ जायो लोगोफोर। बे जिउ मोनसेखौ लानानै जोङो खस्थ' मोनगोन नंगौ। न'खर संसार जानायावबो मावनाय दांनायजों गोबां खस्थ' मोनगोन। नाथाय बिनि गेजेराव जोंहा जिउनि दावहा दङ। बे दावहाया जाबाय सैतानजों। आरो बे जिउनि दावहायाव जोङो देरहायोब्लासो इसोरनि रायजोखौबो आंनि होननानै जोङो बुंनानै लानो हागोन। प्रेज द लर्ड। हालेलुया। बेनिखायनो लोगोफोर बयबो सांग्रां जानानै थानो नाजा, हुसियार जानानै थानो नाजा। गोबां सैताना प्रार्थना खालामनो बाहायो, गिर्जायाव फैहोनो बाहायो, बेबायदिनो मोजां बाथ्रा बुंनो बाहायो, बाइबेल फरायनो बाहायो। बे गासिबो सैताननि साल सलन गोजा, सैताननि साल सलन गोजा लोगोफोर। बेनिखायनो बानायखौ लानानैब्लाबो लोगोफोर दिनैनिफ्राय जोङो खमानो जोङो 10 बार प्रार्थना खालामनो जोङो नाजानि। सैताना 7 बार बाइबेल फरायोब्ला जोङो 8 बार 9 बारखौ 10 बार नङाब्लाबो 8 बार 9 बारखौ जोङो चेप्टार मोनसेब्लाबो जोङो फरायनो नाजानि दिनैनिफ्राय। प्रेज द लर्ड। हालेलुया। प्रेज द लर्ड। बेबायदिजोंसो जोङो लासै जोङो मा देरहालांनो हागोन, उथ्रिलांनो हागोन। आरो बेजोंसो जोङो इसोरजों आंनि होननानै जोङो बुंनानै लाजागोन। प्रेज द लर्ड। हालेलुया। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै आङो फोरबोनि बोसोनखौ बारा गोलाव बुंनो साना लोगोफोर। टपिकआ दंबावोमोन बे सैताननि दावहानि बिसयानो। नाथाय
बारस'नानै बोसिसखौ आं फरायबाय अब्ला बिसोरा मिथिगौ दिनै आं गोजोननाय मोनदोंना बेवहाय आंनि न'खरनि साफ्रोमबो इसोरजों थोनजानाय बायदि सफैबाय बाहागो लाफैबाय इसोरखौ बाख्नायबाय हामबाय होनबाय आरो जयै जोङो रोंब्लाबो रोङाब्लाबो थुलुंगा होलायनानै